गिबियावनो आङो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ आं साबायखर बावदों। बिथाङा खोथा होनाय बायदि थांनाय 4 अक्ट'बराव अर्थात मैयानि सानसे आगोलनो जोंहा बिटिसिनि जा पावार एन्ड फांसन जोंनि गोहोखौ एडिशनेल सेक्रेटारि हिसाबै डिसिफोरनो होनाय जादोंमोन खामानि मावनो थाखाय। गावसोरनि कब्जायाव थानाय बा गावसोरनि बेन्दोङाव थानाय अफिसार्स आइएस अफिसार डिसि बिथांमोनखौहाय बिटिसिनि गोबां डिपार्टमेन्टफोरखौ नायनो थाखाय सामलायनो थाखाय होदोंमोन। दा डिसिआ जोंनि बिटिसिनि डिसप'जेल नङै हिसाबै बा जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमनि अफिसार नङै हिसाबै बिथांमोना बे एडिशनेल सेक्रेटारि जिथु चार्ज होदोंमोन बेखौ उथायनानै लाफिनबाय आरो दा बिथांमोनखौ 4 तारिखनि दिनाव रिलिभ खालामनाय जाबाय। बिथांमोना दिनै जोंनि बे बिटिसि अथरिटिनि सायाव जेबो आखाइ गैलिया, जोङो उदाङै जों खामानि मावनो हासिगोन। गोबां समाव जानो हागौ बिटिआर गभार्नमेन्ट जायखौ जोङो मानगोनां प्रमद बर' बिथांमोनाबो गोबां उसुबिदा मोननायनि थाखाय बिटिसिनिफ्राय बिथांमोना उथायनानै लानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बिथांमोना उथायना लादोंब्लाबो आसाम सरकारा एडिशनेल चार्ज होनायखौ बा एडिशनेल सेक्रेटारि जिथु बिबान होदोंमोन बेखौ उथायनानै होनाय जायाखैमोन। नाथाय हाग्रामा महिलारिया खोथा होनाय बायदि आरो बिथांनि हांख्रायनाय बायदि मैयानि शपथ ग्रहण जिथु जोंहा प्रग्राम जालांबाय, सरकार गठन खालामनायनि मोनसे समायखिरा बिबान जालांबाय, बिनि सानसे आगोलनो मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारा मोनसे अर्डारनि गेजेरजों फोसावखादों जे एडिशनेल सेक्रेटारि जा डिसिखौ बिटिसिखौ नायनो थाखाय होदोंमोन बेखौहाय बोखारफिननाय जाबाय। बेनि थाखाय मानगोनां हाग्रामा महिला सार बिथांखौ जों धन्यबाद होदों। बिथाङा बे 16 डिपार्टमेन्टनि सायाव आरो गोबां बिभिन्न धरननि डिपार्टमेन्टनि सायाव जा डिसिआहाय पावार बाहायोमोन, डिसिआहाय मोनसे बिबान लादोंमोन, बेखौहाय उथायना होफिननायनि थाखाय जोङो मानगोनां हाग्रामा महिलाखौ साबायखर बावनांगोन। गुरै थोंजोङै बुंनो सानोबा जों बेखौ बुंनांगोन, बिटिसि रायजोखौ बुजायहोनोब्ला बिटिसिजों दैदेनजानाय सासे गुबै खोथाया जाहैबाय डिसिआ जाबाय आसामजों होजानाय सासे अफिसार। बिथाङा बिटिसिनि अफिसार नङा। बिथाङा बिटिसिनि अफिसार नङिनि थाखाय जों बिथांखौ गोसोबायदि बाहायनो हाया आरो बाहायथावनाबो नङा। बिनिखायनो गोबां खामानियाव जोङो खामानि मावनो सानदोंब्लाबो हयथ' रायजो राजाया बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा प्रमद बिथांनि समाव असुबिदा मोनदों, बिथांमोनाबो उथायना लानायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो थोंजोङै बेखौनो बुंनो सानो जे डिसिआ जिहेथु जोंनि अफिसार नङै हिसाबै आसाम स्टेटनिसो अफिसार हिसाबै जों बिथांखौ जों बाहायनो हायै अबस्था जोंहा जायो। बिनिखायनो हाग्रामा महिलाया जों अपेनलि जों उदाङै खामानि मावनो हानाय जिहेथु जोंहा बिटिसिआ मोनसे अथरिटि दोङो, जोंहा सेक्रेटारिसबो दोङो, डिरेक्टरफोर दोङो, CSDफोर दङ, बिथांनि गेजेरजोंनो जोङो डेभेलपनि खामानिखौ मावनो हायो। गुबुननि अफिसारखौ जोङो मावनो हानाय जिथु केपासिटि जोंहा गैया। बिथांमोननि मालिकआनो स्टेटआ जेखौ बुङो बेखौसो बिथांमोना मावो। बिनिखायनो बेखौ रिलिभ खालामना होनायनि थाखाय जों आसाम सरकारखौ साबायखर बावदों। बुंनांगौआ जेबो गैया। जोङो साबायखर बावनानै जोङो बै खामानिखौ निस्सय बिटिसि गभार्नमेन्टआ मावलांगोन आरो मानगोनां हाग्रामा महिला बिथाङा बेखौ कन्टिनिउ खालामलांगोन होननानै जोङो मिजिंथियो। थेंक इउ। बेखौ बिटिसिआ गावसोर उइथड्र खालामना लादों, बे थिग, बेबो नंगौ, उइथड्र खालामनानै लादों। खिन्थु इनचार्ज हिसाबै बिथांमोना दाबो दङमोन, 4 तारिखहालागै दङमोन। बे इनचार्ज हिसाबैनो बिथांमोना बे खामानिनि सायाव निस्सय आखाइ होदों, गोबां खामानिखौ मावबोदों। जिहेतु बिथांमोना एडिशनेल सेक्रेटारि हिसाबै बिबान मोनदों। बे एडिशनेल सेक्रेटारिखौ आसाम सरकारनिफ्राय उदां खालामनो हायागौमानि बिथांमोना जोंनि बिटिसिआव गोबां खामानिखौ आखाइ होगोन। बिनिखायनो बिटिसि अथरिटियाव बिटिसिनि डेभेलपनि खामानियाव डिसिआ जेबो आखाइ दाहो, जोंनि आसाम स्टेटजों दैदेनजानाय सासे अफिसारा आखाइ दाहो होननानै बुंनो नाजानाय बायदि बिथांमोना बेखौहाय 4 तारिखहाय
रिलिफ खालामनानै होदों बिथांमोनखौ रिलिज खालामदों बेनि ओंथिया बेनो जे बिटिसिनि डेभेलपमेन्टनि खामानियाव एनि जौगानायनि खामानियाव बा एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव डिसिआ जेबो आखाइ गैला होनना बुंनाय जाबाय बिथांमोना रिलिफ होनायनि ओंथिया बेनो दा जों उदाङै मावनो हागोन बिथांमोना जेबो जोंनि सायाव इन्टारफेयारबो खालामनो हाला जेबो अजदबो लाबोनो हाला डिसिआ बेनो